सोर फैदों सिनायबायना आंखौ बिराद मोजाङैनो सिनायबाय आङो नोंजों लोगो हमफैदोंलै आङो आयु मा होनखो आयनानि बियो मादै नोंनि जावैसोआ बेनो मिहिरा हाबाब हामा एसे दुस्थु बेलाय होमबालाय ओइ जानला मानला दाबुंलै आंखौ सिथा मिहिर मादैसो मादै आं दसे रायलायनोसै बेजों औ दाथ' रायलायाबालाय माथो फैथारबायबा हनै आरोथ' नोंखौ लोगो हमनोनो जि दावराव खालामफैबाय बे हर गेजेरावनो दाबा आरो रायलायनो मोनाबाबा मा तुफान खालामबावगोन अके जियानो जा खुलुमबाय ओमफ्राय बावगारनायालाय बोरैथो फैलायखो रायलायनो हागोन ना आङो हाबायावहायनो रायलायनो ना न' सिङाव जिरायना रायलायफैदो अके दे जागोन होमबालाय दाला जागोनहाय मोनागुनानो आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो थोलायनाय हामाथो बुंबावनो आं मालाय नों बेयाव सना औ मिहिर नों बेयाव एसे मोनायाव मानो फैनाय मिन्थिखानानै लादो नोंखौनो लोगो हमफैदों ना मा नाथाय आंखौ लोगो हमनो औ हाथरखि नैबे मेहेरा हाथरखिखौनो लोगो हमफैदों आरो माने नोंखौ नाथाय माब्रै लोगो हमफैखो माने बेथ' गासिबो बावजोब्बायना मिन्थिगौ आङो नों मा सानबाय दङ कनफिउस ना नङा माने औ आंनावबो बेबायदिनो सोलिगासिनो मानि थाखाय एन्सारखौसो मोनाखै र' सोंनायनि फिननाय गुबुननिफ्रायथ' माथो सोंबावनो नोंनि खुगानिफ्राय मिथिनो लुगैदों आङो माने मा मिथिनो लुगैदों नोंलाय एसेबांथ' हमनो हायि नङा मिथिखायो आङो आयु मिथिबायसो नामा बिलाय मानोथो बिदि सोंदों ओमफ्राय नों एसे हराव फैबाय मेहेर गाबोन फुङावबो फैनो हायोमोन न जाया सोलिया एन्सारखौ नांगौबाथाय नांगौ आंनो जेखौ मिथिनो लुगैदोंबाथाय लुगैदों माने बिदि बेबायदिनोखा आङो सोलायनोथ' हायाना नोंखौ मादैयासो बोरैबा नंबाय बियो नंथों बाद दे मोनथिनो मोनदों आङो नोंजों आंहा सोमोन्दो दङनो बे बाथ्राया सैथोना नों आंनि मोजां मोननाय बुंलाय बे बाथ्राया सैथोना हाथरखि नों दुखु मोननो नाङा नाथाय आङो थारैनो जेबो गोसोआव गैला नाथाय नों जुदि जेबो गोसोआवनो गैलाबा मेहेर आंनि सेराव फैनानै नों मानो सोंदों मानोना गोसोआ मिथिनो हांखुर जादों नों बावबाय बेहायथ' नोंनि जेबो गोरोन्थि गैयाना नों ओमफ्राय आंनि मानो थाद'खो बुंदो आंनि गार्लफ्रेन्ड औ मेहेर नों सानसेखालि बहाबा थांदोंमोन बेहायनो जाब्रबथायजों माब्रै नों बिदि जाखो जाब्रबथाय औ एसे बावै सिगां गासैबो थिगैनो सोलिगासिनोमोन नाथाय माब्रैथो बिदि जाखो हरखाबैलाय आं माने नोंखौबो गोसोआव गैलायै बावजोब्बाय माने माब्रै मेहेर नों जरदा खालाम मिथिबाय बांद्राय साननो नाङा नङा माने डक्टरा बुंदोंमोन आरो नोंनो जेबो दाखिन्थाथ' होननानै बिदिबा आं आंनि समनि माखासे जाथाय जानायफोरखौ बावगारजोब्बाय औ मेहेर बेनो सैथो आरो मोनसे सैथोआ नोंबो नङा होमबा नाथाय आं मानो बावनो मोनखो माने जेबो मानो गोसोआव फैया आङो ओइ फाग्ला जासिगोनलै आङो मानो गोसोआव फैयाखै आंलाय मानो गोसोआव फैयाखै गोसोखांनो नांगोनथ' मारै बिदि बावनो हानांगौ जाखो आंलाय ओमफ्रायथ' आंबो जेबो सानाखैना नोंखौ मेहेर मा नाथाय आंथ' नोंखौ बावबायमोन ना नों आंखौ जेबो सानाखै माब्लाबाबो बिदि नङाथ' मेहेर आंथ' नोंखौ नेनानै थाबाय थाखादोंसोमोन एसेबां फोथायोना बे आंखौ थ'थ' मेहेर बांद्राय सानबाय थानो नाङा नों उनाव लासै लासै गोसोआव फैजोबगोन ना माथो जादों ओमफ्रायथ' दिनै आं जोबोद खुसि नोंजों जेबो गोसोआव गैयाब्लाबो आंखौ नों नायनो फैदों लोगो हमनो फैदों बेनो आंनि थाखाय थोजासे उथि मेहेर आंथ' जेबोखौनो बुंनो रोंथ'लालै आंखौ बिराद खर' जाबायलै दे दसे रेस्ट लाथ'दोथ' नों माब्रैबा मोनथारबाय नामा मेहेर माने बारा मोनथारदोंबालाय बारा मोनथारदोंबा मा आं हजों आफानाव फन हरनानै डक्टरखौ लिंहरनो खोन्थानोसैमोन आरो बारा बिदि गिनांगौ गैयालै जेबो मोनमाराखै दा न' ओलै जेबो मोनाखै आङो
एसेल' खर' गिदिंबाय थादों आंखौ ओमफ्राय बिदिनो आरोना एसे बोरैबा मोनदों बाखि टेनसन लानाङालै आइम अके हा दे बिदिबालाय दाथ' हरबो थ'बायना औ बेखायनोथ' दे होमबालाय उन्दुनोसै औ नोंहाथ' जेबो उसुबिदा गैखायाना माने हर थ'बायब्रा नङा होमबा ओमफ्रायहाय मा औ नै जावैसो बेफोरबायदि जाथ'नाय नङाहाय मा नङा माने मा जाथ'नाय नङा आंलाय उन्दुनोसैसो बुंदों ने हाथरखि नङा होनदा औ ओंखायनोथ' जानो हाया होनदों बेखौनो औ सिगां नालाय दाबोथ' हाबाया कमप्लिट जाथ'वाखैना मानोथो बिदि बुंनांगौ जाखो मेहेर नोङो मादै गोनाङावनो आया बेलाय माथो जुदासो बुंनो सानोलाय आंखौलाय दे नानि हराबो थ'बाय थ'दोथ' आंजों नोङो जावैसोलाय एसे सावलुनथार नामासै सावलुन मोनथारबायहां मानसिखौनो नोंसोर आंखौ जुदा बुजिदोंलै बिदि नङा दे अब्लाबो एसे रेस्ट लाथ'दो हरबो थ'बाय नङा होमबा ओमफ्रायथ' आंबो एसे बोरैबा मोनथारदोंना दसे रेस्ट लायोबासो मोजां मोनसिगोन आंबो र' दे नों रेस्ट लाथ'दो बेहायनो आं थांसै गिनाङाहाय जोंनाव जेबो गिनांगौ बाथ्रा गैया ओमफ्रायथ' नै आइयै ना मा जागोन आंलाय एसे माबाफोर सोमोन्दो लिंनाया मिस्टेक जाबा सरि दै आइ बिखुनजो ओमफ्रायथ' माने आं आखाइ खालिबो फैयाखैमोनथ' हर थ'बाबो चिकेन तन्दुरि लाबोदों ओमफ्राय चिकेन पक'रा लाबोदों ओमफ्राय आरो मा दंमोनथाय ओमफ्रायथ' ओइ हाथरखि नोंबो मा गोथाव मोनोमोनथाय आंथ' मिन्थिलाबोना माने चावमिनबो लाबोदोंमोनलां एथ' हर गेजेराव बेफोर मेथाइखौ जायो नामा सोरबा आलासिनाव फैनाय खोथाना ओमफ्राय बेबो हिनजाव लोगो हमफैनाय आयौ मेथाइखौनो जे बुरजा लाबोबाय होनबा नोङो औ दे ओमफ्राय गाबोन फुंफ्रावबो जानो हागोन आरो ना नानि फैदो दे होमबालाय दे थांथ'दो होमबालाय ओमफ्रायथ' टेनसन लानाङा थिग जालांगोन ना गासिबो जागोन दे मेहेर आयौ जावैसो इमान गोथाव मेथाइ लाबोथारबायहाय माबा खोनायोसोमोन आङो चिकेन तन्दुरि चिकेन पक'रा आंनाथ' बोरिया लाबोथाराहाय बिदिखौ गाबोन सोरांबानो जानोसैहां फैदो दे नानि जोंहा जावैसोआ दसे रेस्ट खालामथोंसै दाउलाबो गेसेरखाबायानो नै थाथ'दो होमबालाय नोङो जागोन दे सोरांखाबायना गुड मर्निं रायलायनो एसे गोनो गोथो मोनबायलां नाथाय बियो आंखौ बिराद फोथायोलै माने आं एसेबां बेबायदि जाबाबो जे बियो बिनि मेगनावनो आंनि थाखाय अननाय नुदोंलै आङो हाथरखिखौ माबोरै लोगो मोननायमोनलै आङो दा सोंनोबोथ' हायाना उसुबिदा जाबायना बा आसोल एसे सिगाङावनो सफैबाय नामा औ सफैनायाथ' सफैबाय र' नाथाय ओमफ्राय बुस्थुआ लाबोदोंना लाबोदोंब्रा लाबो जायो नामा बे मथा रावनोबो दाखिन्थाखा नोंबो नोंसोरबो आरो मा खालामदो आरो लोगो जाजानाय नङाबो जोंजों मिथिबाय दे आंथ' बिदियाव गैयालै ओमफ्रायो गैया नालाय सिरिथा ओमफ्रायथ' ओइ सोमला गासिबो रेडिखाना एकदम पारफेक्टखा बस जोंथ' बेनिफ्राय दस्रायावबो थांखाया दा नङा बेनो मोजांलै जायगाया ओमफ्रायथ' बेहालाय जोंखौ सोर हमनो हानो लाबो बुस्थुआ ओरै ओमफ्रायथ' हस्टेलावथ' बिराद थांनो बादोंमोनलै आङो नाथाय आइ आफायाबो ना बिराद जिद्दिफ्रा दे होमबालाय ओइ न' बरियालै भाइ बरिया ओमफ्रायथ' मोनथिबायना सोमला औ माबे आंहा ना सासे बिमा गदाय दंलै मा औ जायखौ एकदमबारे सैया आङो आंनि आइ गदाय जानो फैग्रा ओमफ्रायथ' आंनि आफाखौबो मालाबाबो थाङो आं बेजों आंथ' मोनथियामोन र' आबैयासो खिन्थादों आंनो दा माब्लाबा जुदि आंनि सेराव फैयोना मोजां जानाय नङालै अ माय गड होमबा बिदिसो जादों बस माथो आंनि फेमिलियाबो है एसे गलमाललै माथो बुंबावनो आरो आंबो बारा जेबो मिन्थिथ'वाना नाथाय आंनि बाथ्राखौबो आइया मिन्थिनांगौबा जि दावराव खालामगोनलै बियो ओइ गिनाङालै आसोल गिनाङा माने नङा आंनि आइयाबो डेन्जारसोना मालाय बायदि नङालै बियो माने गासिबो हमनो हाजोबथारोना आरो जुदि आंखौ मिन्थियोना निसा लादों होननानै माबा इसान आं सानदोंमोन मोन्थाइखौ खेबसे हस्टेलावनो लोगो हमना फैनोसै नामा आङो आरो सुरु जाबावबाय नोङो मोन्थाया बे मोन्थाया बै खालि मोन्थायल'सै नामा नोंनावलाय दे बिनि सारा जेबो साननो रोंला नोङो ओमफ्रायथ' न'आवबो थांनो गोसो गैला नोङो थानो बायो आङो न'आव हारसिं मोनो नोंहाथ' थाङो ओमफ्राय अफिसाव ओमफ्राय आं हारसिं थाबाय थानांगौ मेरला मानसि दं माथो बिसोर जाबाय खामानि मावग्रा बिसोरखौलाय मानो आंनो
नांगौ सोरबा आंगोना जायजों आं खुसियै थानो हायो रायलायनो हायो एखनबा समाव बिदिनो समखौ बारहोनो हायो औ नोंथ' दङ नाथाय अब्लाबोथ' ना खमि दङथ' बेखायनोथ' बुंदोंमोन ना आङो सासे मोजां बेबिखौ नायनानै एडप्ट खालामसै नोंसो मानियाखै दा बेहायथ' आंनि गोरोन्थि नङा नोंनिसो गोरोन्थि जायखौ मोनथायाल'सो फुरा खालामनो हायो बेखौ रावबो फुरा खालामनो हाया ओमफ्राय मोनथाया गावनि बिमा बिफाखौ गारनानै नोंजों फैगोन आरो ना जोंजों फैगोन मानो फैया बेलाय गावनि बिमा दैजोंनो आं एसेबां अनो आं हस्टेलाव थांगोन लोगो हमगोन ओमफ्राय जि माबा माबि बायना हैगोन आङो नांगौबा हजों जोंहा आलासि जानोबो लांगोन सिमांनिफ्राय बाहेरायाव फैदो मोगथां जिउआव फैदो मिथिबाय बेफोरखौ सानबाय थानानै लाब गैला नोंथ' माथो ओरैबो जायालै नोंनाव खमि दंमोनब्लाबो थेवबोथ' नोंजों दङमोन आङो नाथाय नोंसो आंनि खोथाखौनो मोनसेबो लानो नागिरा माथो बारे बिदिल' न'आव फैनानै थाफैबा मा जागोन दिनै आंथ' आंनि खामानि गारना बेबायदि नोंजों फैनानै थाफैबाय थानो हायाना थांबानो जाबाय आरो नोंखौलाय सोरथो फैनो खोन्थायो मिन्थिगौ आंनाव खमि दङ नाथाय अब्लाबो मोनथाया जोंनि जिउआव फैयोब्लानो फुरा जागोन मिन्थिबायना इसान एकदम सिद थादोलै आइ एम सरि जि गोसो बेखौ खालामदो जि खालामनो गोसो खालाम नोङो नोंजों बेबायदि जाम्बा जाफाबाय थानो हायालै आङो नाथाय इसान एसेबां अहंखारलै नोङो आयु थोस बेबायदिथ' थाबाय थानो हायालै आङो बिनि फाग्लिफोराथ' बारानिफ्राय बारासो जाबाय माथो मोनथायनि सायाव माबा मोनसे साननांसिगोन र' आंनो अके होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्रायथ' मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायनायनि थाखाय थेंक इउ अब्ला लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे अब्ला जोंनि नायगिरि सनामनिसिम बयनिसिमबो लाभ इउ आरो सासे आंनि साबस्क्राइबार आगैनि बार्थडे दं होनदों नामा दिनैहाय आगैनिसिम जोनोम साननि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय नोंब'निफ्राय नै आगै सनानि साननाय हनाय मिजिंफोरा गासैबो जाफुंथों हेपि बार्थडे आगै हेपि बार्थडे सना दे अब्ला जों थांथ'दिनि मिहिरांखौ होसोनो मादैमोननिसिमबो फैबावदों बुथुआ मानसियानो एकदम जावलियामार हर गेजेरमानि फैबाय आरो बियो बिदिबा मा होमबा मिहिरांखौ गोसोआव फैहांसिगोन एबारनिफ्राय नंखागौदां नङाब्लाथ' मानो फैगौमोन बियो लासैनो दा गोसोआव फैजोबाखैब्लाबो गोसोखांफिनखागोन ना आंखौ आरोथ' आं नोंखौ जोबोद मिस खालामखादोंमोन दाथ' आं मा होननानैबो बुंनो अब्लाबो आं मिस खालामथारदोंमोन आरोथ' बेयावनो नों फैबायबो ओमफ्रायथ' बियो माने आंखौ सिनायफिनखासिगोन ना जेन'बा नङाबाथ' ओमफ्राय आंथ' मिन्थिखायोमोन मेहेर नों आंखौ बिदि बावनो हाया होननानै आंनि गोसोआनो बुंखादोंमोन एबारथ' आंनि मेहेराबो फैबाय न' लासैनो गासैबो थिग जाफिनसिगोन आंनि मेहेरा आंनि जाफिनसिगोन ओमफ्रायथ' आंनिजों रायलायनोबो हासिगोन नाथायबा सिखाव बायदि बिदि फैथारबाय आरो बियो मादैयाबो मा सानखो खालामनोबाथाय खालामथारनो थाबाय नामाथाय